रन्जित बसुमतारी फेरेंगा आदा बिथाङा चिरां दुवाराव जिबायदि हाहाकार सृष्टि होबोबाय आइ आफाखौ इभिकसन खालामहोनानै अनजाथाव गोरलै गोरलै फिसाफोरखौ बिराद गाज्रि कन्डिसन खालामबोदों मन्दिर मस्जिद सिनायाखै बिथाङा इभिकसन खालामबोदों बिनिखायनो आरला भगबान इसोरा बिथांखौ बावखुंग्रिथिं दाक्का मारिहरदों आरो चिरां दुवाराव बिथाङा जिबायदि हाहाकार सोमजिदों बै ओनसोलाव बिथांखौ अनसायाखै जायगा होआखै बावखुंग्रियाव बिथाङा दा बिथा नागिरनो फैदों किन्तु बावखुंग्रिनि आइ आफाया बिथांखौ जायगा होनाय नङा बिथाङा फुलदिसिसो आरो बिथाङा जिबायदि गावनि बिदा फंबायखौनो सिनायाखै बाहाय बियो बावखुंग्रियाव थानाय जनजातिनि मा मावगोन फेरेंगा दाउआ जेरै सोरांसियाव थिउ थिउ गाबो सोरांबा फुट बिरलाङो बेबायदिनो आइ आफाखौ फासायलांगोनखौ फुरा बावखुंग्रियाव जों थानाय जनजातिनि अनजाथाव फिसाफोर बिदा फंबाय आरो आइ आफाफ्रा दिनै डिसाइड खालामबाय गोथौ गोसोजों साननानै दिनैहाय आं बिखा फोदानबोनायाव सासे आइजो आरो बिमायानो दिनै बिखा फोदाननानै गसंफैबायबा बेयाव जों गासैबो मत बुसै होना जुक्ति खौसेथिजों दिनै आंखौ सहाय मदद होदों आरो आंनि देरहासारगोनाबो आइ आफानि अनसायनायावनो फोरमाना नुजाथिबाय आरो 100% देरहाजों खौसेथि आरो मजबुत थायोबा रावबो डिभाइड खालामनो हाया दिनैनि नमिनेसनखौ होनानै गोसोआव गोजोन मोनदों अफिसियेलि प्रसेस बायदियै आंनि नमिनेसना साक्सेस जानानै फैबाय आरो आइ आफानि अनसायनाय सहाय मददनि गेजेरजों आं दिनै केन्डिडेट महरै गसंनो मोनबाय बावखुंग्रियाव थानाय जनजाति जेसेबांखिनि आइजो माहारि सृष्टि होनाय फिसा बिदा फंबाय आइ आफाया एकगट जानानै आंखौ अनसायनायनि गेजेरजों आं साक्सेस जानानै फैबाय आरो आंनि देरहासारगोनाबो आइ आफानि दोबै दोबै आंखौ अनसायनायनि गेजेरजों बियो फुरा रोखा देरहासारगोना आङो बिथाङा दि 22 बोसोर फासायलांबाय जे 22 बोसोर फासायनायाव 22 बोसोर फासायलांनायाव खुनु उन्नति जायासै बाहाय जेसेबांनाखि 70 बोसोरनि सिगां जिबायदि हायेनारि हाजोआरि लामा दिनैसिमबो 22 बोसोर जानानै बारलांबाय खुनु जौगाथि उन्नतिनि फारसे बिथाङा मावलाङासै बावखुंग्रि जनजातिनि आइजो माहारि सृष्टि होनाय फिसाफ्रा फिसा नङामोन नामा दिनैसिमबो हाखर हाला हाब्रु दैजों गासोमनानै सोलोंसालि गेलेसालि हान्थामेला थासारियाव भुगिनांनो बिथाङा दिनखाना बेरे बेखायनो दिननि खाना महरै 22 बोसोरखौ बिथाङा बारहोलांबाय कुनु गावजों नांथाबबाय थानाय बिदा फंबाय अनजाथाव फिसाफोरनि थाखायबो कुनु जौगाथिनि फारसे मावलाङासै बेनिखायनो साफ्रोमबो बावखुंग्रि बासियाव थानाय जनजातिनि आइ आफा अनजाथाव फिसाफ्रा दोबै दोबै आंखौ अनसायफैदों आरो आइ आफानि अनसायनायनि फोरमानथियानो आंनि देरहासारनाया खाथां आरो बेबायदि फासायनाय गुबुनखौ दिनै जौगाथिनि फारसे खोथा होनानै जेबो मावलाङैनि सायाव आइ आफाया सोलायनायखौ लुबैबाय आरो बे 22 बोसोरनि नांगाल बोराया दिनै गुन सुबाय बे गुन सुनाय नांगालखौ ट्रेक्टराव बजाय होनो ट्राकआव बजाय होनो जों आंनि सिम्बोला ट्राक बे ट्राकआव बजाय होनो आइ आफाया रेडि जानानै दङ आंनि मदद मोननाया दिनैसिबांहाय अवाकारानो 10,000निबो बांसिन दङ होमबा बिसिनि बिसि फिसाखौ लानानै सानोबानि हिसाबखौ मोनो 20,000नि आबाव आं देरहागोना रोखा